हाय गाइस सराइबिल बाजाराव आं बेरायहैदोंमोन नै नायलांदो दायो नायलांबाय था लिसु बाजार लिसु फानग्राया नै लिसु बाजार मैगं बाजार सराइबिलनि नै जोंलाखनियाव एसे सोंगासिनो दं जेखाइ खबाइ बाजारजों बेरायहैनोसै जेखाइ फानग्रा खबाइ फानग्रा थफि फानग्रा बाजाराव लिसु लाबोदोंमोन नालाय नै अखा हानायखाय बारा नाङाखै दा सान्दुं दुंबाय दा नांसिगोनदां दसे नेनो नागिरदों नै बस्थासे दंबावोसो आरो बैयाव माखासे फानबाय मैगं बाजार थाइगिर